खुलुमबाय जोङो दिनै थारमाने आकाशबाणी एनाउन्सार ग्रुपनिफ्राय मोनसे सावराय जथुम मेल खुंदों बाहाय जोंनि गोबां जेंनाफोर जानानै दं आथिखालाव जेंनाफ्रा गाहायै गिबियावनो जाहैबाय जोंनाव थारमाने जाय प्रग्राम हेड बे जिनिसा गैया जोंनो बेखौ नांगौ जाय दा प्रग्रामखौ सालायो स्टेशनखौ सालायो बे गुवाहाटीनिफ्रायसो बियो मासाव बा एक मासाव 2 मासाव खेबसे फैयो बिथाङा ओरैनो बायफन एसे माबायो किन्तु जोंनो नाङा जोंनो हाया बाहाय जोंहा ओरैबायदि जेंना जायो मानो प्रग्राम प्रडाक्शननि खोथा थायो कारन प्रग्राम प्रडाक्शननि बेलायाव माखासे रेटिंनि सोरनिबा सासे माबाखौ लेंहरोबा बेसेबां पेमेन्ट होनांगौ बेखौ सिन्थाय जों मिथिया दा बेफोर मिथिनाया जोंनि दायथ' नङा दा ओंखायनो दा जोंनि प्रग्राम सालायनायावबो स्मुथ जायाखै दा ओंखायनो जोङो ओरैबायदि थिरांथा लादों ज'थाय सावरायनानै जोङो मानगोनां जोंहा सानै एमपि दं रोनगोरा नार्जारी सार आरो जयन्त बसुमतारी सार जा बिथांमोननो एमपि सानैनो दा जों बेखौनो मोनसे आर'जलाइ गथायनो नागिरदों जाहाथे जोंनि माबाया स्मुथ माबायो आरोना जायो दा बेखौ जों एसे लुबैदों लुबैनाया मा जाहाथे जोंखौ सामलायगिरिया क'क्राझारावनो थानानै जोंखौ सामलायथों गुवाहाटीयाव थानानै नङा किन्तु दानि जाय एक्जिस्टिं जा सालायगासिनो दं बिथाङा गुवाहाटीयाव सासे माबासो बेनिफ्राय दाना गुवाहाटीनिफ्राय मालाबा बिदिनो मासाव बिदिनो मास मोननैजों मोनथामजों फैयो दा जोंहा बाहाय बिराद एसे प्रब्लेम जादों दा ओंखायनो जों बेफोरखौ एसे माबानायजों लोगोसे आरो जोंनि रेमुनेरेसन जेनेबा नों सेलारिनि खोथा जाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माबा बे जिनिसा मान्थलि मासाव हाबनांगौ जिनिसा मास मोनथाम गाहाम लेट जायो दा बेफोरखौ जों एसे दुखु मोननाय फोरमायदों आरोना गाज्रि मोनदों गोसोआव दुखु मोनदों दा बेफोरखौ लानानै जों एसे जुथुम सावरायनानै मोनसे थिरांथा लादों बेनिफ्राय सारमोननो जेनेबा जोंनि एमपि सानै दङ बिथांमोननो सारमोननो एसे मेम'रेन्डाम होनानै गोसोखांथिलाइ होनानै जाहाथे जोंनि माबाफ्रा सलुसन जायो जों बेखौ एसे लुबैदों आरो थिरांथा लादों नोंथांमोना मेम'रेन्डाम होनो थाखाय थिरांथा लादों जों बेखौ दिनै थिरांथा लाबाय फाइनाल डिसिसना बे जाबाय जों गाबोन समफोर साननै सानथामनि गेजेराव बेखौ माबागोन आरो थारमाने नोंथांमोना मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों जिहेतु जोंनि सानै एमपि बिथांमोनखौ माने दायथ' लाजानानै खामानिखौ मावजानो थाखाय नोंथांमोना लुगैयो थारमाने सारमोन गोनाङावनो जोङो एसे कारन बिस्रा गोजौ थाखोनि मानसि थाखाबाय नालाय जोंहा आरोना दा ओंखायनो जों बेखौ लुबैदों नङाबाथ' बिराद खस्थ' जालांगोन आरो उनाव दिनै फुल प्लेजेड मोनसे माबाया रेडिअ स्टेशना थैलाङोबा जोंहा बिराद साननो गोनां जागोन बेफोरखौ जों एसे दुखु मोननाय माब्लानिफ्राय सोलिनानै दं बेबायदि जेंनाया बे जेंनाया दिनैसिमहालागै दानिल' नङा एसे गोबाव जाबाय थारमाने जोंनाव जाय स्टेशन हेडमोन मोनसे देहायारि जेंनाजों जाब्रबथायजों बिथाङा दा गोग्लैसोनानै दं दा आरो बिथाङा नै फैगौ माबायावनो जानुवारियावनो आजिरासो लासिगोन दा जोंहा आरो बे गैबावाबा दा जोंनि प्रब्लेमफ्रा बिराद गेदेरनिफ्राय गेदेर जालांगोन ओंखायनो जोङो एसे जा हायो आरोना जों बेखौ आर'ज गथायनो लुबैदों बेनिफ्राय जाहाथे जोंनि बे गोरों गोराफ्रा एसेबाबो जोंखौ हेफाजाब होयो जों बेखौ जोंनिफ्राय एसे आर'जलाइ गथायनानै एमपि मोना सारमोना एसे दिल्ली दरबाराव एसेबा बुङोबा जाहाथे जोंनाव रेजें जाफैगोन कारन जों बेखौ सामलायलांनांगौआ फुल प्लेजेडखा जोंनि रेडिअ स्टेशना ओइट सिडुलनि मोनसे लेंगुवेजना बड' माबायाबो दा जोंनियाथ' दिनै हाइ फाइ जाबाय गारि घरा नों एफएमनि जोहै नोङो 76 किल'मिटार दा माबा जायो बे कभारेज जायो दा जों बे बेलायाव 5 किल'मिटारखौनो जुदि कभारेज जानो नागिराबा जोंहा बाहाय दुखु मोननाय दं जों ओंखायनो एसे जेरैखि जाया आरो जों लकेल गभर्नमेन्टखौ मा खावलायनो लुबैयो लकेल गभर्नमेन्टखौ दा बेनो जोंहा बेफोर जोंनिनो मोनसे धोन बर' रावजों सोलिनाय जोंनिनो मोनसे सम्पति बादि साननानै ला कारन जों दाबो बिराद गोरों गोरा नङाबाबो जाम्बा जाम्बियाबो खोनासंग्रा दङ रेडिअखौ मोजां मोनग्रा दं
दा ओंखायनो मोनसे आर'जआ बेल' जाहाथे बयबो जोंखौ हेफाजाब होयो जों आर'जलाइ गथायना दों बाहाय आरो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जा नङाबासिनो बिमा माहारिनि जायफोर हान्जाफोर माहारियारि हान्जाफोर बिसोर हेफाजाब होयो जों बेखौ आर'ज गाबहरो आरो नोंथांनिसिम मोनसे सोंथि जिहेथु आथिखालाव मबाइलनि जुग एबा इन्टारनेटनि जुग थ' आथिखालाव रेडिअ'खौ खोनासंनो थाखाय गोबां सुबुंफोरा मिथिया जानो हागौ जोंनि ओनसोलाव आकाशबाणी क'क्राझारनि जिहेतु रेडिअ' बा ब्रडकास्ट बेखौ माबोरैहाय खोनानो हागोन आरो मा मानि गेजेरजों खोनानो हागोन नोंथाङा फोरमायनो हागोन नामा? जोंनाव थारमाने ओरैनो चेनेल दंखायो 199.4 मिटार बे जाबाय मिडियाम वाइभ आरो किल'वार्सआ जाबाय 1052 आरो FM जों खोनासङोबा 102आव खोनासंनो हागोन आरो मालाय दा नोङो गारि घरा नों जेरावबो 80 किल'मिटारसिम कभारेज जायो होननानै खोनादों बयबो दामग्राफ्रा मालाय खिथादोंबो बेनिफ्राय जों दा ओंखायनो जों बेफोर कुवालिटिखौ एसे मेनटेन खालामनो लुबैदों जाहाथे जोंनि माबाफ्रा गोदान गोदान माबाफोरखौ जों बानायबाय थानो हायो जों बेखौ एसे हास्थायदों मबाइलनि गेजेराव जिहेतु एफएमनि अनगायै मबाइलनि जोहैबो दामनो हायो निउस अन एप मोनसे निउस अन एयार मोनसे एप दं आरो बेनिफ्राय FM रेडिअ दं बेनि जोहै नोंथांमोना खोनासंनो हाजोबगोन बास अल इन्डिया आरो ना जेरावखि थाया मानो प्रिथिबियावनो खोनासंहैजोबनो हागोन मा टाइपनि प्रग्रामा आथिखालाव अल इन्डिया रेडिअ'नि गेजेरजों गोसारो रायजोफोरनि थाखाय माबायदि मुलाम्फा गोनां रेडिअ' खोनासंनाया रायजोफोरनि थाखाय थारमाने जेनेबा जोंनाव साख्रिनि रादाब ओंखारो सानफ्रामबो साख्रिनि रादाब जेनेबा जोंनाव दा लाइमोनफ्रा गोबाङानो एसे माबा जानानै दं जेनेबा बेखार जानानै दं दा सासे आबादारि जानोबा नों माबादि रोंगौथि थानांगौ दा बेफोरखौ आबादारिनि सासे राफोद आबादारिखौ जों इन्टारभिउ लायो बेफोरनि जोहै आलुआ मारै गायनांगौ कफिया मारै गायनांगौ बेनिफ्राय बेफोरनि जोहै खोनासंनानै ओरैबायदि आइडिया मोनगोन आरो मालाय बेनिफ्राय आरो हारिमु बिथिङाव नोङो हारिमुआव गाननि खोथा जोंनि बर'नि माबायाथ' बिराद गोजौखा बेफोरखौबो नों खोनासंनो मोनजोबगोन खुगा मेथाइआ माखौ होनो आरो गेदेमा मानसिफोरनि गोदोनि सल'फोर दङ बेफोरखौ खोनासंनो मोनगोन नामफोरखौ आं बुंजोबनो हानाय नंला गोबां गेदेमा खन्थाइगिरि लिरगिरि माबाफोर जायफोरा बिथांमोना दिनै बे संसाराव गैला रुंसारिसो जानानै थांबाय बिथांमोननि माबाफोरखौबो खोनासंनो मोनगोन आरो मालाय गेजेरजों मिथिनो हायो नामा देहायारि जेंनायावबो मोनसे खथा दंखायो बे जाहैबाय हेल्थ हिन्स देहानि जोथोन आयदा दाना बेनि बिथिङावबो खथा दंखायो आरोना सानफ्रामबो दा बेखौबो खोनासंनो हागोन नोंथांमोना देहानि सांग्रांथिनि थाखाय बायदिसिना खौरां मोनो सांग्रांथिनि थाखाय मानसिनो थांनानै थानायाव देहायासो धोन नालाय धोन दौलतनिफ्राय देहायासो गोनांसिन हेल्थ इज बेटार देन वेल्थ बे मोनसे मोन्दांथि ना दा देहायासो धोननिफ्रायबो देरसिनबा दा देहानि सावरायनायबो मोनसे जायो दा बेफोरखौ जोङो रेडिअ'नि जोहै खोनासंनानै लानो हागोन मा खालामबा मा जायोबा जों मा बारायो बाहायनो हायो आरोना बेफोरखौ जोङो माबानो हायो आरो मालाय केन्द्रनि जिथु स्टाफफ्रा दिनै खुब मोनसे हाबाफारि लानायखौ नुदों मा हाबाफारि थारमाने जोंहा दिनै आकाशबाणी क'क्राझाराव गोदान सिनायथि एसे फोरबोजों लोगोसे जोंनाव दा गोबां जेंनाफोर जानानै दं दा जों बेफोरखौ लानानै एसे गोथौयै सावरायनाय जादों थारमाने जेंनाफ्रा जाहैबाय दा जोंना मोनसे फुल फ्लेडेड मोनसे